खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिनिकां ब्रह्म अदालगुरि जिल्ला एबसुनि मावख'आव जोहोलाव बारिराम बर' सावरायमा नब्लाङाव साहित्य अकादेमि बानजायनाय आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि मददजों फरायसाफोरखौ लानानै गथ' थुनलाइनि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारिनि जागायनायाव बराय बिबुंथिनि गेजेरजों अदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ बाहागो लानाय आलासि आरो फरायसाफोरखौ बरायो आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। लोगोसे हाबाफारियाव सावरायगिरि आलासि महरै डक्टर आदाराम बसुमतारी, धीरेन बर', नन्देश्वर दैमारी, हेलेन दैमारी आरो किरण बाला बर' बिथांमोना बाहागो लायो। साहित्य एकाडेमि बर' बिफाननि सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुवा कान्त ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बेबादि हाबाफारिनि गेजेरजों गोदान आथालनि लिरगिरिफ्रा थुलुंगाखांहोगोन आरो बर' थुनलाइया जौगाखांगोन होनना फोरमायो। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे साहित्य एकाडेमि जथायै गथ' थुनलाइ मोनसे सावराय जथुम जों लादों आरो बिनिनि सिगां फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै बे हाबाफारिजोंनो गथ' थुनलाइ सावराय जथुमजोंनो लोब्बा लाखिनानै जों जिल्ला आफादनि मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय फरायसा फरायसुलि जायफोरा थुनलाइ बिथिङाव माने खुब इच्छुक आरो आग्रह आरो बिथांमोन बायदि माने सायख'नानै लाबोना मोननै आयदानि सायाव जोङो थुनलाइ बिथिंनि हाबाफारि जों लादों। मोनसे खन्थाइ लिरनाय आरो लोगोसे बाथ्रा दान्थेनाय बादायनाय बे हाबाफारिखौ जों लादों दिनै आरो दिनै बिसेसखै जोङो खोब गोजोननाय मोनदों जे साहित्य एकाडेमिजों लोगोसेयै जथायै जों जिल्ला आफादा बे गथ' थुनलाइनि जि मोनसे सावराय जथुम बेखौ लानो मोननायनि खाबुआ बे जोंनि थाखाय खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला जोंनि ओनसोलफोराव जोंनि इयुन जोलैफोरनो जोंनि थुनलाइनि बिखय खोब गोथौयै बिथांमोननो बिनि कनसेप्टखौ बुजायना होनो आरो फोरमायना होनो फोरोंलांनायनि मोनसे बिबान जों बयहाबो दङ आरो बे बिबानाखौ दिनै जोङो लानानै मावफुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौनो जोंहा आफादगिरिनि मासि लानानै दैदेनदोंमोन साहित्य एकाडेमि बर' बिफान सुबुरुन आफादनि सोद्रोमा सार बिथां बरुवा कान्त ब्रह्म बिथाङा मासिखौ लानानै दैदेनदोंमोन आरो बेवहाय सावरायगिरि महरै जोंहा दङमोन डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथां, धीरेन बर' सार बेवहाय बाहागो लाफैदों, नन्देश्वर दैमारी सार बेवहाय बाहागो लाफैदों, किरण बाला बर' बाहागो लाफैदों आरो जोङो खोब साबायखर बावगोन जिखिनि गथ' थुनलाइनि बिखय जथेस्थिखिनि मोनसे कनसेप्टखौ क्लियार मोनसे गावनि बिबुंथिनि गेजेरजों होलांदों डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथां आरो बेजों निस्सय जों फोथायो जों जिखिनि फरायसुला फरायसुलि लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय दिनै मोनबाय बिथांमोना निस्सय गथ' थुनलाइ बा थुनलाइनि बिखय मोनसे गोथौयै मोनसे बुजिनाय बिथांमोना हादों बेखौ जों फोथायो आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जिथु थुनलाइ सोरजिनाया आरोबाव साबसिन मोजां मोनसे लेभेलसिमहालागै आरोबाव जोंनि लाइमोनफोरा थुनलाइ बिथिङाव माने खोब गुरुत्वपूर्ण भाबे खामानि मावलांगोन दावगालांनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। एकाडेमि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय जि गथ' थुनलाइ हाबाफारि दिनै बानजायदों नोंथाङाबो गाहाय आलासि महरै बानजायदों बे समाव दिनै बेयाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि मावखुलि बालिराम बर' गोसोखां नयुङाव जथुमनाय सावरायमेल बे सावरायमेलखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव साहित्य अकादेमिनि बानजायनायाव खुंनाय जादों। आं बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। आङो बानजायगिरि आरो खुंगिरि बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो थुलुंगा हरदों उनफोरावबो जाहाथे बेफोरबायदि हाबाफारिफ्रा थुनलाइखौ लानानै जाथि फोथांनायनि जा सिन्था धारा बेखौ लानानै आवगायलांबाय थादों बेखौनो आं बिथांमोननो सिगां फोरमायहरबाय। गथ' थुनलाइनि गाहाय थांखिया गथ' थुनलाइनि गाहाय आरो गुबै थांखिया जाबाय दिनैनि
गथ'फ्रानो जाबाय जोंनि गंसे न'खरनि इयुन गथ'फ्रानो जाबाय मोनसे हारिनि मोनसे समाजनि इयुन जेब्लासिम जों गथ'फोरखौ मोजां गियान होनो हागोन गथ'फोरनो मोजां बोसोन होनो हागोन गथ'फोरखौ जोङो मोजां लामाजों आवगायलांनो एबा हान्थिलांनो थुलुंगा होनो हागोन अब्ला बिसोरनि इयुना मोजां जागोन आरो बिसोरनि इयुना मोजां जायोब्ला जोंबो गंसे न'खरनि सासे बा माखासे गारजेन जानानै समाजनि गारजेन जानानै जोंनि गोजोननाया बेनो बिराद गिदिर गोजोननाय गथ'फोरनि इयुनखौ दानानै होनायानो जोंनि बिबान आरो गथ' थुनलाइनि गेजेरजों दिनैनि बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों गथ'फोरनि बा खुदियाफोरनि गेजेराव मोनसे सिगांग्रो सांग्रांथि लाबोनो नाजानाय हाबाफारिया अराय दाब दाब जायगा जालांबाय थाथों आं बेखौनो हास्थायो गथ' थुनलाइ आरो गुबुन थुनलाइफोरनि गेजेराव फारागथिया जाहैयो माने गथ' थुनलाइ आरो गुबुन थुनलाइफोरनि गेजेराव फारागथि जेबो गेदेर फारागथि गैया बेनोल' बैसोखौ लानानै आरो बिसोरनि इन्टारेस्ट एबा मोजोमनायखौ लानानै बिसोरनि लुबैनायखौ लानानै जोङो थुनलाइखौ सोरजिनांगौ जायो गथ' माने 12 बोसोरनि गेजेराव जायफोर गथ'फोर दङ एबा बिनि एसे बाराबो जागोन अरजाया बिसोरनि लुबैनाय मोजोमनाय आरो बिसोरनि हजम खालामनो हानाय बुजिनो हानाय बेफोरखौ लानानै जोङो थुनलाइ सोरजिनांगौ बेनिखायनो गथ' थुनलाइयावहाय बाथ्रा दानायफ्रा गोरलै जानांगौ सोदोबफ्रा बिसोर बुजिनो हानाय जानांगौ आरो बाथ्राजों लोगोसे नायनानै एबा मेगनजों बुजिनो हानाय बादि बेवहाय सावगारि थायोब्ला थानांगौ सावगारिजों बेखेवनाय थानांगौ आरो जोबनायावहाय बे फोरमायलांनाय सल' फोरमायलांनायफोरनि गेजेरजों जा जोबथा रिजाल्ट ओंखारहैगोन बे रिजाल्टआ बोसोन होनाय जानांगौ गियान होनाय जानांगौ होमब्ला बे गियानानो गथ'फोरनि आखल दानायनि मोनसे बिराद गिदिर माबा सक्ति जानानै फैगोन जोबथा सोंथि जिथु नोंथांनि बायदिब्ला नैबे गथ' थुनलाइया फैबाय थानाय इयुथ्सफोरनि थाखाय जि थुनलाइ सोरजिनाय बेयाव माबायदि बिहोमा होगोन बे बिराद मोजां बिहोमा होगोन गथ'फोरखौ जोङो इंराजिनि फंसे बाथ्रा राइट ट्रेकआव दोननो हायोब्ला मोजां आरो गथ'फोरखौ राइट ट्रेकआव एबा थिग लामायाव दोनबाय थानायनि गोबां माने राहा लामा जानो हागौ जेनेबा गथ'फोरनि एवारनेस गथ'फोरनि फरायनायनि सोमोन्दै बुंनाय माने गेलेनायफोरनि गेजेरजों हारिमुवारि दिन्थिफुंनायनि गेजेरजों बायदिसिना राहानि गेजेरजों गथ'फोरखौ माने राइट ट्रेकआव दोननो नाजानाय जों नुयो खिन्थु बेजों लोगोसे थुनलाइयारि बिथिंनि गेजेरजोंबो गथ' थुनलाइनि गेजेरजोंबो जोङो गथ'फोरखौ राइट ट्रेकआव दोननानै बिसोरनि गोजों इयुनखौ जोङो दिन्थिनानै होनो हायो बेनिखायनो गथ' थुनलाइखौ जोङो खोब नोजोर होनानै खोब थांखिजों जोङो फेहेरलांनांगौ आरो नोंथांनि मासि लानानै दैदेननाय जे दिनैनि हाबाफारि गथ' थुनलाइ बे दिनै खोब मोजाङै माने जोंनि साहित्य एकाडेमिनि दा बाल साहित्य बे प्रग्रामखौ दिनै मथा मथि दानसेनि सिगाङाव बिसेस भाबे उदालगुरि जिल्लानि बर' फरायसा आफाद आरो बे बर' फरायसा आफादनि जा माइनावस्रि दैमारि बे माइनावस्रि दैमारिजों माने फना-फनि खालामनायनि गेजेरजों बिथाङा नैयाव खुंनो होननानै जिखिनि थिरांथा लाबाय आरो बे थिरांथा लानायनि जाहोनाव दिनै जोंफोरो उदालगुरि जिल्लायाव फैनानै जोंनि साहित्य एकाडेमिनि बाल साहित्य बे खुंथायखौ जों बहाय उदालगुरिनि जोहोलाव बालिराम बर'नि नब्लाङाव जोंफोर खोब मोजाङैनो खुंफुंनाय जादों आं नुनो मोनदों जे बहाय दिनै जिथु सावरायगिरि डक्टर आदाराम बसुमतारिया फैदोंमोन आरो डक्टर आदाराम बसुमतारिनि जिथु लिरथाय जोबोद मोजां जादों बेसेन भरा जादों आरो बेबायदिनो बिथांनि उनाव धीरेन बर' बिथाङा धीरेन बर'नि उनाव नन्देस्वर दैमारिनि उनाव किरनबाला बर' बिथांमोना खोब मोजाङैनो गथ' गथायफोरनो रायजोफोरनो मोजाङैनो माने बुजायनानै होलांदों बे आं सानो नैबे मोनसे माइल खुन्था आं सानो जे
अदालगुरि जिल्लानि गथ' गथायफोरा इमान सुन्दरै इमान मोजाङै खोनासंदों इमान मोजाङैनो माने सिरि सिरि जनानै माने गोसो होदों बे जोबोद मोजां जादों आं सानो बेबायदि जुदि खालामोब्ला जोंनि इयुनावलागै जोंनि बे अदालगुरि जिल्लानिफ्राय निस्सय बेबायदि साहित्य एकाडेमियाव बेसेन भरा बिबानफोराव बाहागो लानो हागोन आरो बेबायदि बेसेन भरा लानानै माब्लाबा हयथ' बायदि बिथिङाव हयथ' माने मा होनना बुंनाय जादों बान्थाबो मोननो हागोन दा अदालगुरि जिल्लायाव गोबां माने बान्था मोनगिरि दङ नन्देस्वर दैमारिया बान्था मोनदों नै माने माइनावस्रि दैमारिया बान्था मोनदों बेनिफ्राय बिथिंजाय जा सानसुमि खुंगुर बसुमतारिया मोनदों किरन बर'आ मोनदों आरो बेनिफ्राय देग्लाय माने मा होनना बुङो साइलमेट्रानिया मोनदों आरो उनावबो बेबायदि मोननायनि निस्सय माने आं आसा खालामदों भरसा खालामदों गथिखे आं आसा खालामदों जे अदालगुरि जिल्लायाव बेबायदिहाय नेक्स्ट बोसोरावबो फैगोन बोसोराव बेबायदि मोजां जुदि प्रग्राम जुदि खालामोब्ला निस्सय जाफुंसार गोजोन्थों